गाहाम नांदो गासैबो ज' ओंखारदों ना गासैबो जमा जमा ओंखारनायखाय गाहाम नांदो बेनिफ्राय दिनै फोजोबनो हागोन ना फैनाखो हागोन मा रायजो ओंखारनायालाय मानो हायो दोङो ओंखारनो हानो हागोन दा बिदि माने गोजोननायबो नाङोना बिदि ज' ओंखारबा गाहाम नाङो जा रायजोफोरा गासैबो खायसे ओंखारदों ना जोंथ' बुङो माने न'खरखौ माने हौवायासोल'सो दैदिनो होनना बुंबाय नंगौना नङा नंगौ हिनजाव मानसियाबो ओंखारो हौवा मानसियाबो ओंखारो जोंना सारा ओंखारजोबो जों गामि नाङैनो बुङो खिन्थु माने न'खरानो हौवाफोरनि थाखायल' नंगौना नङा हौवाफोरनि थाखायल' माने हौवाफोरा हास्लाबा नालाय बिदिनो हौवाफोर हिनजावफोर जमा जमा माने खामानिखौ मावलांबासो माने बेखौनो जौगालांगोन बेनिखायनो हौवाफोर हिनजावफोर जोंनिया जमा जमा हौवाफोर हायाबा हिनजावफोरा एखौ ओंखारनानै माने जमा मिलायना खामानिखौ मावो आरो माबायदि नांदों दायोलाय गाहाम नांदों मोजां नांदों ना मोजां नांदों बेसेबां मा रोखोम नांदो हानानै बेबायदि ज' ओंखारनानै मोजां नांदोंनाखै दायो गोसो माने सिगाङाव नोंथांमोनाथ' बिदिनो हाबोबाय थादोंमोन नाथाय दिनै बेबायदि ज' हानानै माबायदि नांदो मोजां नांदो ना थोंजोङै आं नैबे समाव दंबोयो आइजोफोर दङ आइजोफोरनिफ्रायबो नैबे समाव मिथिनो नाजागोन गोबां आइजोफोराबो दिनै ओंखारदों आरो ओंखारनानै बेबायदिनो बिथांमोनाबो ज' हानो बेहाय फैदों रायजो ओंखारदों नालाय दिनै आइजोफोराबो दिनै ज' ओंखारदों माइ हानो ओंखारदों माबायदि नांदों गाहाम नांदो आगोलनि बायदि गोदो गोदायनि बायदि ज' माइ हानाय खोथिया फुनाय माइ गायनाय बेबायदि ओंखारना जों जोबोद मोजां मोनदों माइ गायनायफोरावबो जों नुयो बेबायदि गोदोनिफ्राय सावरि जायोमोन नाथाय बबेबा गेजेर ससेयाव गोमालांदोंमोन नङा होमबा दा आरो बेबायदि जों आरो ओंखारफिनदो आरो माने जि गाहाम नांदो जमा गोबां बेहाय रायजो राजाफ्रा ओंखारनानै दिनै गोबां रायजो ओंखारनानै ज' खालामदों माबायदि मोजां नांदो माने गोदो जाबाय नेमा दंखायोमोन माबा मोनसे जाहोननि थाखाय जों बेखौथ' बुंनो हाला गोदो गोमालांदोंमोन दिनै जों बेखौ बुरखांफिननो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों जिथुनाखि एम्फौआ जोंनि बे बर' समाजनि गेजेराव जिथुनाखि माइ गायनानै जानाय हारि हिसाबै दिनै बे एम्फौआ जोंखौ खेराइ खालामनो नाजादों खिन्थु बेनि थाखाय जोङो गसंफिननो नाजादों दिनै मिथिनो हादों दिनै खामला हादों खिन्थु दिनै मानसिया थोस्लाबाखै ओंखायनो जों रायजो नांना ओंखारनानै जोङो बे बुस्थुखौ जोङो आबादखौ दैखांनो थाखाय जोङो बे खौसेयै ओंखारदों आरो जोंनि बुंनायाव गासिबो लाजोबदों जों माने मोजां नांदों ज' हिनजावफोर हौवाफोर दिनै गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों आरो जोङो जुदि बयबो गामियाव जुदि बेखौ ओंखारलायोबा बा जोंनि गेजेराव जुदि दावगानाय जुदि मोनसे बेनो जोंनि खौसेथिनि नेरसोन होननानै आं सानो आरोखि